Everyone गासिखौबो खुलुमबाय ओरैबायदि सान्दुं आरोना नै दिनैहाय सान्दुङावनो एसे माने साहा थांनो नागिरदों मिटिं दंनो ओंखाय थांनो ओंखारदों आरोना ओरैबायदिनो गरमाव सान्दुं खुगा गारायाबो गायाखै आंहा सान्दुङानो सान्दुं आथिं सुना लाहैग्रोनो आरोना आं दैसेयावहाय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि भिडिअखौहाय माबायदि जायो आथिं सुना लाग्रोनो आरोना ओरैबायदि गल' गल' हायगासिनो दा गोजां बोथोर जाबासो गरमदोंनो माने आथिं सुना लाग्रोनोसै आङो गरमावबाथाय दै गाबासो माने एकदम थान्दा बरिया नाङो आरोना दै गानो मोननांगौ ओंखायनो थांनायनि सिगां दैखौनो गाना थांग्रोनोसै आं सुखांबाय आं थांफिनसै गरम आरोना नै एसां हाथाय सानायाबो गायाखै आरोना आंहा ओरैबायदि गरम सान्दुं बिदिब्ला बे लामाखौ बारग्रोना लासै जेराव मोनहैनांगौ बे लामायाव मोनहैखांनानै आं नोंथांमोनखौ लोगो हमसिगोन आरोना बिदिबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय दिनैनिखौ एरजा कम्पाउन्ड मोनफैबाय आरोना नैहाय ओरैबायदि सान्दुं मालाय आनै हनै जि मोजां साथा लानानै जुथा साथायाव गैबावा साथा बायनो हायाखै दा अखा बोथोराव मालायनि हाबसोबासो मा लागोन ओयाव कमिउनिटि हलाव बै न'आवनो जागोन आरोना मा सावरायसै माबानि दा माथो न फरेस्टनि नामा इयो मोजां मिथियालै जोंबो आसखा हायदों आरोना मा खिथायो खोनासंसै बा हनै फोरोंग्राफ्रा ओइजोंसो दोङो खावब्लानो मा खिथायो मोजां खोनासंनो हासै नोंथांमोनहा सेयार खालामगोन आरोना खिन्थु मा सावरायगोन मोजां मिथियाखै जास्ट लेंहरदों नालाय फैदों आरोना माबा ट्रेनिं होनायनि बारै फोरोंगोन नामाथाय मोजां मिथियाखै जास्ट फैनानै दङ आरोना रावबो गैथ'वा जोंनो सिगां खुगायाबो बारा रायलायनो हायाखै दाबो मोजां जायाखै आंहा गाबोन फ्राइडेखौ होनबोला 1 week जासिगोन आरोना मोजां जायाखै सिरि जायाखै ओरैबायदि गरम हायदो नुवाखै माथो औ बाजै माथो हरदों आरोना गथ'आ हायदों ना मानो बैथिं ओरैबायदि माथो हरगासिनो बाजैया न'आ इनिफ्राय खामानि मावगासिनो सान्दुङानो नायखादो ओरैबायदि सान्दुं सावरायखांबाय दायो फुरा सावरायनानै मानानै आं न'आव हायबाय भिडिअखौबो आं लाबाय थानाय जायासै माने सावरायनायाव माने डिसकास खालामनायावथ' भिडिअ लाबोला आरो मा सावरायदों पात्ता मोनबाय थायाना बेखायनो आङो माने भिडिअखौनो लाबाय थायासै आरोना सावरायखांनानै नोंथांमोन आं देखायबाय सावरायखांनाय आरो बिदिनो ग्रुप बायदिसिना दाबाय माबाय मेन माबाया दिनैनि बिदि सावरायनाया माबामोन आरोना मोननै ग्रुप दानांगौ मोनसे मासरुमनि ओमफ्राय मोनसे अइभिंनिमोन आरोना जों हिन्जावफोर नालाय अइभिंनि लाबाय अइभिंनि लानानै नायसै माबायदि खामानिफोरखौथ' मावनो थाखाय लाबाय उनाव नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन आं साक्सेस जालाङोना जालाङा आरोना जों जे खामानि मावनो लादों भिडिअबो लाबाय थानाय जायासै आं फुरा डाइरेक्ट न'आव हायबाय आथिं आखाइ आरामसे सुनानै लाबाय दासो ग्रोब माबाबाय आरोना भिडिअखौ बिदिब्ला थेंक इउ जायफ्रा आंनि बे ससे दिनैनि भिडिअखौहाय नायबाय नोंथांमोनखौ गासैखौबो थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलावहाय गोदानबा प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो फुरा माथोआनो सोलायनो नागिरबाय थादों फुरा हागामाबो गायाखै गन्थङाबो आंना मोजां गाजोबाखै आरोना दायो मोनाबाय ओंखाम ओंख्रि संनोसै ओंखामथ' अलरेडि जानखाबाय दा ओंख्रि संनो नागिरदों ओंखायनो नोंथांमोननो आङो माने लास्ट सेयार खालामाखैना बेखायनो गोसोखांनानै ओमफ्राय दा आं सेयार खालामबाय आरोना बेनोसै माने भिडिअआबो मादि जाखो मिथिला फुरा माने सावरायनाय मानायफोरखौ आं मोजाङै भिडिअ लाजोबनाय जायासै आरोना ओमफ्राय ग्रुप दानाय मानायावनो फुरा लेट जाबाय आरोना ओमफ्राय बेयावनो बिसोरनोसै आरोना दिनैनि भिडिअ माबायदि जाखो नोंथांमोना अननानै थेंक इउ जायफोरा आंनि भिडिअखौहाय नायबाय बिदिब्ला दिनैनि बे भिडिअखौहाय आं बेसेयावनो दोनथ'नोसै
बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन आरोना